गुड मर्निं बयनिसिमबो ओमफ्राय नोंथांमोना मिथिखाबाय थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै दिनैनि भिडिअआ मा जागोन ओमफ्राय नोंथांमोनाबो सोर मोजां मोनो आं बायदि ओंखाम दै सोमना दोननाय ओंखाम गोजांजों ओमफ्राय नोंथांमोनाथ' नुगासिनो चिकेन ललिपप ओमफ्राय सोर मोजां मोनो बेबायदि ओंखाम सोमनाय जे बेबायदि जिकुनु गोरान माने ड्राई मा होनो भाजा जिकुनु ओमफ्राय बेबायदि बेदरफोरजों सोर मोजां मोनो बेबायदि सोमनानै जानो फुङाव नोंथांमोना कमेन्टआव खोन्थाहरनो बावनाङा ओमफ्राय नायलांबाय था नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ बयनिसिमबो जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्राय आङो दिनैहाय जानायनि भिडिअ लाबोदों सोरबा आगैमोना जानायनि भिडिअ लाबो आब' होनबाय थानायखाय आङो दा दिनैहाय आङो नै ओंखाम गोजां दै सोमना दोनदों आरो दहायनो ओमफ्राय चिकेन ललिपप दहायनो नुखाबाय नोंथांमोना ओमफ्राय बिथिंजा दङ मैथाजों ना आं बेखौ जाथ'ला चिकेन ललिपपजों ओंखाम गोजां सोमनाय जागोन आरो ना सामब्राम हानानै लाखाबाय फारसेथिंजा बानलु लादों थाइनैसो जानोसै आरो ना आङो बिदि जेबो भिडिअ बानायखाय दिनै बेखौनो लाबोबाय नोंथांमोनाबो सोरबा जानायनि भिडिअ लाबो आब' होनबाय थानायखाय